गिबियावनो थान्दै प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो बरायहरनाय थाबाय। नै दिनै आङो माने दैबानाखौ रुपियाव माबायदि जादों देखायलांनि लोगोफोर नायलांबाय थादो आरो दैबानाखौबो नायनोसै लोगोसे मोसौबो गोमाना दं। फुङावनो सिखारनानै आं नै मोसौखौ नागिरफैदो। मोसौ दामब्रिया दं, बिमाया फैयाखै, थकआव थर थाबाय थायो बियो। नागिरै दिनै फुङावनो गाइखेर सेरनो गाइखेर मोनलोंगागोन नाबादि। नै लोगोफोर दखानावसो उन्दुना दं आरो मोसौआ जाना। नै बेफोरो जाहैबाय बाङालि बस्ति, माने बाङालिफोरनि गामि रुपि दालां बारनानै। बिसोरो मोनलायसिगोनलै सरखारनि रिलिफआव थानानै कम्बल साथा बायदिसिना मोनलायसिगोन। थांनाय बोसोरावबो गंसे मोनदोंमोन र' साथाखौ आंबोथ'। एबार मोनगोन ना मोना? रिलिफआव थानांगोन लोगोफोर। रिलिफआव थानानै सौराफोर रखम दालि ओंख्रि जाबाय थानांगौ, नंगौना नङा? दैखौ मा नायबाय थानो लोगोफोर। नै दायो मोसौखौ लांनांसिगोन। एखेबारे दखानावसो थाबाय सकआव रावबोआनो फैथ'वाखै नै सकआव। दखानानो खुलियाखै दाबो। है है सालायाव उन्दुना थादो फिसा गारनानै सुवाद साला। जा जा थाबाय थास'नोसो नागिरदों नामाब्रा। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। खस्थ' जादों एसे। खेल बोलायदो बयबो साबसक्राइब बानायनानै एसे थाब आवगायलांथोंसै।